गिबियावनो गोजोननाय मोनदों जे थांनाय 17 बोसोरा बिपिएफ दोलोनि सरकारनि समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारनि समाव घरामारानि रायजोफ्रा गोबां खेब बिथांमोना नैबे लामाखौ जागोन मोनसे आसा खालामनानै दंमोन। नाथाय बिथांमोननि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा मावफुंनानै होनो हायाखै। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिथाङा जिखो आसामखौ भारतनि जौगासार मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे खालामनो नागिरदों आरो बेनिखायनो आसामनि खना खनला थानाय जायगाफ्राव दिनै लामा बानायनो थाखाय बिदिनो अंगनबादि सेन्टारनिफ्राय लानानै दालां बान्दो बानायनो थाखाय जिखिनि राहा लादों बे राहानि मोनसे बिदिन्थि बादियैनो दिनै मुख्यमन्त्रि पक्किफोर निर्माण आसनिनि गेजेरजों नैबे घरामारानि 1 किल'मिटार 700 मिटार माने 1700 मिटार बे लामाया दिनै आईसीबीपी रड जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय दिनै घरामारानि रायजोफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों जे थांनाय गोलाव सम बिपिएफनि टाइमाव 17 बोसोराव मोननो हायाखै बे लामाखौ बिथांमोना मोननो हादों। बेनिखायनो बिथांमोननि गोसो गोरबोआव जि रंजानायखौ नुनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना दिनै जोंखौ एमएलएफोरखौ जिखिनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनो सुजुग होदों बे सुजुगखौ दिनै घरामारानि रायजोफोरनो दिनैहाय आङो बावसोमनो खाबु मोनबाय। निस्सय बे लामाखौ बिथांमोना जोबोद गोनांथिखौ नायनानै जाजानो लुबैबाय थादोंमोन। बेखौ दिनै जों मोगथां महर होनो हाबाय आरो बियो जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै नैबे ओनसोलाव सान्थि गोजोन खौसेथि लानानै फैबाय। बे ओनसोलाव समान मोनथाय समान जौगानाय खौ लानानै फैबाय आरो बिनिनो बिदिन्थि महरै दिनै जों बे लामाखौ मोननो हादों। बेनिखायनो आङो नैबे लामाखौ घरामारा रायजोफोरनि आङो दिनैहाय बावसोमनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखिनि हाबाफारि दिनै बे घरामाराल' नङा आंनि सिडली समस्तियाव गैयाब्लाबो 30-35सो बेबायदि लामा निस्सय बेखेवनाय जागोन। बासुगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङाव गोबां लामा आरो ड्रेन बानायनाय जागोन। काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङावबो बिदिनो गोबां लामाफोर बानायनाय जागोन। मुख्यमन्त्रि पक्किफोर निर्माण आसनिनि गेजेरजों जोंनो जिखिनि खाबु होदों बेयो गोबां माने लामाफोरखौ जों दिनै मावफुंनो निस्सय मोनगोन। गैयाबो खमसे खम जोङो 30-35सो किल'मिटार लामा थांनाय बोसोराव जोङो 50 किल'मिटार मोनदोंमोन। एबाराव आरोबाव जोङो 30-35सो किल'मिटारसो लामा जों निस्सय दिनैहाय मावफुंनो हादों आरो बेजों आसा खालामदों जे जोंनि लामाया जाहैबाय जोंनि जौगानायनि मोनसे बिथिं बियो। लामा दालां बान्दोफ्रा जौगायोब्ला बा बानायजायोब्ला जोंनि राङारि बा रांखान्थि बिथिङावबो जोबोद सुबिदा जायो। जोंनि फरायसाफोर थांलाय फैलायाव सुबिदा जायो। आबादारिफोरनि थाखाय थांलाय फैलायाव बिथांमोननि दिहुनथाइफोरखौ रोगानायाव बाजारसिम लांनायाव जोबोद सुबिदा जायो आरो बे गासैबो जिनिसा जौगानायनिनो मोनसे बिथिं आरो बे जौगानायखौ जों जेब्लाबो लांबाय थागोन आरो बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौनो आङो खावलायदों जे दिनै जोङो जिखिनि गोजोन खौसेथिजों लोगोसे बेजों लोगोसे जौगानायखौ जाहाथे जों लांफाबाय थानो हायो आरो बे धाराया इउपिपिएल दैदेननाय सरकार बिजेपि दैदेननाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार बे सरकारनि दिनाव थांबाय थागोन बा जाबाय थागोन बेखौ जोङो निस्सय मिजिं खालामनो हायो। नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। DB निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।